दिनै समाबाय गाम्बारि बिल समाबायनि नमिनेसन साबमिट होगोन जोङो दिनै पार्टनार एलायन्स हिसाबै बिजेपि इउपिपिएल एलायन्स हिसाबै जोङो जयैनो दिनै नमिनेसन साबमिट होबाय आरो बहाय बिजेपि हिसाबै मोनबा इउपिपिएल हिसाबै 10टा गासै जों 15टा होनाय जादों आरो जोङो दिनै आसा खालामो जोंनि रिजाल्टआ मोजां जागोन मानो होनोब्ला जोङो थांनाय खासियाबारि समाबायनिफ्राय लानानै सराइबिल जों गासैयावबो देरहादों खालि मोनसेल' एसे उसुबिदा जानानै जोङो देरहानो हायाखै बिनाकाटाखौ खिन्थु बेसेबागे फ्राय जोङो देरहासार जानो हादों इउपिपिएल बिजेपि हिसाबै थिग बेबादिनो एबारबो गाम्बारि बिल समाबाय हिसाबै जोङो 15 जनाव 100% जोङो इउपिपिएल बिजेपि हिसाबै एलायन्स हिसाबै जों देरहागोन मानो होनबा जोङो स्टेट आरो बिटिसि जोंनि सरकार एलायन्स सरकार हे गतिके दिनै रायजो राजाफ्रा जोंनि सायाव आसा दं निर्भर दङ बेनिखायनो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीया दिनै जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै गासैबो रायजो राजाया मोनफ्रोमबो हारिनि जाथिया दिनै इउपिपिएल आरो बिजेपिनो भटखौ होनानै देरहासार खालामगोन आरो 15 जनबो निसन्देहभाबे जों देरहागोन बे 100% खाटां